जा फाफि अमा साला आं नङाबा नोङो दिनै मोनजाखायामोन मोनजादों नालाय आंनि सायाव बेनिखायनो गाबो फैदों मालिकफोराथ' गैयायानो साला मोनगोनबा मा आङो अमा फानबाथ' आंनो जेबोखौनो होनाय नङा साला अमा आदार होनो हले आंखौ नांगौ अमा आदारल'खौनो होलाङासैलै बिसोरो आइयै आंखौनो लामा नायबाय थायो बिसोरो बिमा फिसा आंखौसो बेसेबा खस्थ' होयो साला बे गायदे सासेयाथ' अमाल' बुंबाय थायो जेबो जोथोनखौनो लाया आदारल'खौनो होनो हाया साला खाथोन गैयि गथ' साला बेफोरो दाबा आरो माला फैयो बिमा फिसा सानैबो आंसो ओंखाम संनांगोन खोना थै सङा आङो रखर गावसोरनि अमा गावसोरनो आदार होलांनांगौ मालायखौ लामा नायबाय थायो बादुलिफोरा र' अमा फानथों र' आंबो भागोआव लाथारगोन हाजारसेबाबो होथारनांगोन बिसोरो बा नङाबा जानाय नङा बा अमाखौ लाबोनायनिफ्रायनो आङो खेबथामसो आदार होखाबाय बिदिब्लाथ' बिसोरो आंनो फैसा होथारनांगोनलै बा गारा आङो भागोआव लाथारगोन आङो आं मा ओरैनो खामानि मावना होगोन नामा रावनिबो लाखिना दोननाय रुवाथि नङालै ओरैनो फ्रियावनो खामानि मावबाय थानो जा साला बान्दोराव मा आंनि सायाव देराबो मुवाबो जायोल' लुन लुन देरनोबो रोङा आयु आंहालाय माथो थोरसिबो सुनो दङ आं जानाय थोरसिया हे सुहैनि र' बावगारनासो थादोंमोन आङो खामानिफोरखौ बिदि जाबै जाबै होलांबा सोर बावगारा देनाय हारसिं मानसि मावख'नो हायाना थांसै र' दानो बेखौनो फैनानै बखिलायगोन गावनि जानाय थोरसिखौनो सुनो हायाखैना होननानै अमा आदार होनायनि साला मेथाइ लाबनो होबाबो जागौमोन गजाफोर खरमाफोर जिबन आंहा जिउआव सुखुआनो फैलाखोना मालाबाबो एहे आङो लाफाथिसो आङो हार मानिनो हाया मालाबाबो मोनसे खायदा बोराय बाहायनि दं बिबारिखौ आङो मायबा मोनसेबाबो खालायथारनांगोन रोखोरा आङो दा मा खायदा बोराय बाहायगोन आंनि खर' माथाव माथो जेबो खायदा बोरायानो फैयाखै नाथाय आङो हार मानिया बिबारि आं नोंखौ जेरैखिबाबो मायबा मोनसेबाबो खालायथारगोन लाफाथिखौ तूने क्या समझा है लाफाथी बहुत ही डेंजरस लड़की है तेरा जैसा में घटिया लड़की नहीं है तेरे जैसा कुंदानी लड़की नहीं है मैं दामी वाली लड़की हूँ दामी कुछ तो करना पड़ेगा लाफाथी मेरे को खायदा बोराय मिल गया बिबारि लाहानियाव थांनि र' निसाखौनो बिबारिखौ आङो जोंहानियाव साहा लोंनो लिंहरगोन ओमफ्राय बेनि उनाव नोङो नायबाय थाल' बिबारि दानिया डाइरेक्ट थांखानोसै बिबारि असय्य लाहानियाव सिथ्ला सिबदों नामा मोस्रोम आगै माथो लाफाथि आब'सो आयौ दिनै मा गोसोखां
थांना फैखो माथो फैनानै थाङा जोंनाव फैनांगौ गेजेर गेजेर फै आब' फै नोंसोरबो जोंहानावनो थाङा नोंसोरखौबो बेसेबा गोसोखाङोथ' आङो गावसोरा थाङा नालाय गावसोरा फैनानै थाङा बेनिखायनोथ' जोंफोरबो थाङा आरो फै आब' न' सिङाव फै जिरायफै नांलाया दे मोस्रोम बिनानाव जिरायलायला बिबारिया बबाव थांदो दङ आब' न'आवनो र' आं लिंहरनि र' खोनायाखै खोना बियो बिबारि आब' ओजों फैलाय नै लाबोथि आब' फैदो र' थांगासिनो मिन्थियाखैमोन आङो फै आगै फै नों फैनायखौ मिन्थिथाराखैमोन आङो आब' जेबो नङा दे आगै थु आब' न'आव जिरायहैनि थु नांलायला दे बिबारि आगै थांनाय मोस्रोम एसे साहा फुदुंहैनाय र' होमबालाय नांलायालै आगैमोन साहा फुदुंलायनाङा मानो नाङा जानो आब' र' दसेनो जागोन थां होनबालाय फुदुंनो नायदोंबालाय खापसे लोंलांथारनिसै आब' फुदुंहैनि र' ओमफ्राय बिबारि माथो खौरां एक्टरफोरनियालाय माथो खौरां रायज्लायबाय थायोना थाया रायज्लायनांगौलै सानफ्रोमबो रायज्लायनांगौ रायज्लायो सम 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 समसे सानफ्रोमबो रायज्लाया होनबा एक्टरजोंनो रायज्लायनायालाय सानफ्रोमबो मायो नोङो बेखौनो थगायलायो आरो फार्स्टआव लाजिलायो बिहासो आंखौनो ओमफ्राय बिबारि नोङो माथो जोंहानावनो थांथारा आङो नोंखौ जोंहानाव साहासो लोंनो लिंफैदोंमोन बिबारि आगै आयु मानो लिंनो फैलायनांगौ देनाय साहा लोंनो नाङाबाबो जायोलै आब' मानो नाङा जानो आङो नोंसानाव फैबानोखि साहा लोंखायो नोंसोरो जोंहानाव थांबाबो जेबोखौनो मोनजाखाया आङो बेफोरखौ जेबो मिन्थिया नोङो जोंहानाव खिन्थु गाबोनो साहा लोंनो थांथारनांगोन दे नङाबा आङो गाज्रि मोनगोन दे जागोन दे थांगोन दे आब' yes yes आंनि खायदाफोरा जाफुंसिगोन yes yes माखौ सानबाय थाखो आब' जेबो नङा नोंखौनो आङो सानबाय थादों र' नोङो ओरैनोसो बुंदों खोना ओरैनो बुङाखै दे आब' नोङो आंखौ गावनि बिनानाव साननानै एसेबां अननानै लिंफैदो आं मानो थाङा जानो देनाय थांगोन दे आब' बिबारि थांथारदे थांगोन दे आब' लाफाथि आब' बिबारि फैदो साहाया जाबाय लोंफैदो र' थांगासिनो औ आब' मानसिखौनो जोंना होनोसो लुबैबाय आङो रोखोरगा नुबाय नोंसोरो आंबो ना हमनो रोंबायलै औ बा लाइमोन आब'आबो बेसेबा हमनो रोंखागौ माथो आंसो रोंबावा खोना रोंदोंना आंबो आंहा खिन्थु नाखौनो हमफेराखैमोन दिनैसो फार्स्ट मानो हमफेराखै आब'आ नोंसोरनि न'आ टाउनावमोन नामा होमबा टाउन नङा गामि भिथोरसो जोंफोर गामिया मानोना थारमाने आङो हमनो लुबैयो ओमफ्राय बेरलावखौ गिनानैनो हमामोन आङो ओमफ्राय दा बारा गिला बिरलाखौनो गिबाय औ गियो ओमफ्राय मबाइलावल'बो मोनोलै लेथ्रानो रोंमारदोलै नोङो हमनो नाखौ लायमोन ना हमनाया जेबो खस्थ' नङालै बेखौनो आङो मानसिफोरनि सिगाङाव रोङा होनना बुंबाय थायोमोन होजाबादि बेसेबां मोजांसो हमनो दे मोजाङानो जाबाय दे जोंफोरा सानफ्रोमबो ना मोनजाबाय थासिगोन मोजांथार माथो नाफोराबो खुमब्राजों संलै दिनै खुमब्राजों जानो लुगैसोदों खुमब्रा दङ थाइसे आं संगोन दे दिनै आं संनो लुगैसोदों दे नों सं दे नोंनि आखाइनिफ्राय संनायफोरखौ जानो बेसेबा लुबैखायो आङो दे होमबा दायो संगोन आङो औ संमारदे लायमोन संगोन दे बा दिनैसो लाइमोननि संनाय मोनजासिगोन मालाबानिफ्रायनो आङो लाइमोननि संनाय जानो बेसेबा लुबैना दंखायोमोन नाथाय आङो बुङाखैसोमोन आइ लाभ इउ लाइमोन आइ लाभ इउ आं संनाया खिन्थु गोथाव जायाबो जानो हानाय दे मानो जायाखै गोथाव आरो गोथाव जायाबाबो जेबो नङा दे आं नोंनि संनाय जानो बेसेबा लुबैखादो दे गोथां गोब्राङै संना होगोन दिनै आङो
जायो जेरैबाबो जागोन नोंनि संनायखौ मोनजाबानो जागोन जागोन दे संगोन दे ना गोथांफोरखौ मोजाङै जिरायना दोन औ जागोन दे मादै दोनगोन माबा दे नाया माथो बुरजायानो दङ आं एसे फाननो लांगोन दे गोथांखौ फाननो लांगोन नोङो मादै औ नोंसोरो लांनो होगोन बालाय लांगोन दे अ जेबो मोनाबालाय लांबानो जाबाय दे मादै जेबो मोना फिसा बै बिमायलानाव थानायावथ' आङो थास' बिबारफोरखौनो फाननो लाङोमोन जेबोथ' उफाय गैया बेफोरबायदिनो थाइसे थाइनै दिहुननानै जानांसिगोन आरो औ मादै नंगौ दे लांनो हागोन दे मादै बै बाल्थिं गंसेयाबो दंबावो अ दे जागोन दे फिसाफोर लांगोन दे मोजाङै जिरायना दोन थैनो होनाङा आरो बे थैनायफोरखौ बासिना दोननाय एक्सट्रायै आङो सायगोन दे नांलाया दे मादै आं सायगोन नाङा दे फिसाफोर नोंसोरो मेंबायबो मानसिफोरा बा एसेबां दै बुरजा सारबायबो हमबायबो आं सायगोन दे थां नोंसोर एसे जिरायै थां जागोन दे मादै बारा मेङाखैलै मादै आंबो मेङाखैथ' बारा बा मालाय